गिबियावनो आङो हाग्रामा महिलारि सार बिटिसिनि चिफखौ साबायखर होग्रोनांगोन। बिथांनि नाजानाय, बिथांनि जाथिनि थाखाय मावनायनि थाखाय दिनैनि बे हिस्टरिक डे 10 फेब्रुवारि बेखौ जोङो जाथि हिसाबै बा बड'लेण्डबासि हिसाबै जोङो दिनै बेवहाय ज' जानो हादों आरो जोंनि बे जोहोलावफोरखौ जोङो सिबिनायनि सुबिदा मोनदों आरो बेवहाय लेंहरजानानै आङो गावखौनो गाव गोग्गा मोनदों सासे बड'लेण्डबासि हिसाबै। थ' जोंनि हारिनि थाखाय खुब बाख्नायथाव दिनै क'क्राझारजों लोगोसे जेरै 10टा साब डिभिजनेल लेभेलाव बे बागुरुम्बा दोहौनि जोंनि मोसागिरिफोरखौ बरायनाय बेयो खुब मोनसे बाख्नायथाव एनकारेजेबोल आरो बियो जोंनि कालचारेलजों लोगोसे बे दाख्लिनि जेनाखि दोहौ बे दोहौआ दिनै बुहुमनि गेजेरावनो मोनसे जारिमिन जानानै थाबाय आरो बिसोरखौ दिनै हाग्रामा महिलारि सारा बा बिटिसि सरकारनिफ्राय जों जे सन्मान होदों बे जोंनि सारनि थाखाय मोनसे बाख्नायथाव मोनसे स्टेप।